मिथिगौ फैबाय थानाय 9 एप्रिलाव आसाम विधानसभा बिसायख'थिनि जे भट होनाय सान दङ एबा भट होनाय सानाव लाइमोनफ्रा जोङो सासे गोख्रों बिजाथि जाय बिथाङा इउपिपिएल हान्जानि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ चिरां जिल्लानि साफ्रोमबो लाइमोनफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन जों बेखौनो दिनै गोख्रों थांखि लानानै दिनै जों काजलगावआव जथुमदों। बेबायदि बिसायख'थिनि बार बारनाय लोगो लोगो माखासे लाइमोनफ्राबो गावबागाव दोलो लायै लायै गावबागाव बिजाथि बा बासिगासिनो दा बेनि अनगायै नोंथाङा माखासे लाइमोनफोरखौ पलिटिकेलाव भट होनो माबा खावलायनो गोसो जायो। नोंथांनि जि सोंथि बियो थारैनो मोजां सोंथि आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों सासेबो लाइमोनफ्रा इउपिपिएल हान्जानि अनगायै गुबुन बिजाथिनो भट होआ दिनैनि सानाव मानो होनबा दिनै जोङो चिरां जिल्लानि साफ्रोमबो लाइमोनफ्रा गोख्रों थांखि लाबाय इउपिपिएल हान्जानि बिजाथिनि अनगायै मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि अनगायै सासेबो लाइमोनफ्रा दिनै गुबुन हान्जानि बिजाथिनो भट होआ थामहिनबा पानिराम बिथांनो भट होआ। जों मिथिगौ गोबाव सम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा हारिनि माहारिनि आरो समाजनि चिरां जिल्लानिल' नङा बिटिआरनि मोनफ्रोमबो हारि माहारिजों खौसेयै थानानै खामानि मावग्रा सासे मोजां सुबुं बेनिखायनो दिनै चिरां जिल्लानि साफ्रोमबो लाइमोनफ्रा दिनै थांखि लादों जे इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ गोबांथार भट होनानै देरहासार खालामगोन आरो बिथाङा देरहासार जानाया दिनैनि दिनाव 100% थार मानो होनोबा जों मिथिगौ चिरां जिल्लाल' नङा दिनै गुबुन गुबुन जिल्लानि लाइमोनफ्रा दिनै लाइमोनफ्रा थांखि लादों जे मानो थाखाय थांखि लादों होनना बुङोबा इउपिपिएल हान्जानि जे बिजाथिफोरखौ भट होनो थाखाय दिनै लाइमोनफ्रा थांखि लादों आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन दिनै गासै बिटिआरआव जेसेबां बिजाथिफोर दङ आरो बिटिआरनि बायजोआवबो इउपिपिएल हान्जाया बेसेबां बिजाथिफोर दङ बेवहाय साफ्रोमबो लाइमोनफोरा इयुननि मोजांखौ हास्थायनानै भट होगोन मानो होनोबा दिनै अदालगुरिनिफ्राय लानानै श्रीरामपुरसिम जाय बिथांमोना दिनै बिजाथि दङ जों मिथिगौ दिनैनि दिनाव लाइमोनफ्रा सावरायजोब्बाय लाइमोनफ्रा थांखि लाजोब्बाय इउपिपिएल हान्जानि बिजाथिनिनो भट होगोन मानो होनोबा जोंनो गोग्गो समाज नांगौ मोजां समाज नांगौ आरो थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जाबायदि खुंथाइ खुंदोंमोन आरो 5 बोसोराव जे इउपिपिएल हान्जाया मोजां खुंथाइ खुंदोंमोन बिथांमोना 17 बोसोर सरकार खुंदों उनाव फैयै फैयै 5 बोसोर मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे 5 बोसोर सरकार खुंदों बे सरकार खुंनायाव बिथांमोना मिथिगौ लाइमोन बिथांमोना मिथिगौ जे मोजां मोनसे सरकार खुंथाइ जादों आरो लाइमोनफोरखौ थारैनो गोबां हेफाजाब होदों सोलोंथाइनि बिथिङाव गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मदद होदों आरो जे बड'फा सुपार 50 मिसननि गेजेरजों फरायसाफोरखौ मदद होदों मानगोनां प्रमद बिथाङा आरो जों मिथिगौ थांनायनि 6 मास बेवहाय बिपिएफ सरकार जाबाय बे बिपिएफ सरकारा जोंखौ गोथां थगायदों लाइमोनफोरखौ थगायदों बिथांमोना सासेयाव 2 लाख रां होगोन होननानै बिथाङा थगायदों आरो बे 2 लाख रां थगायनायनि बान्थाखौ बिथांमोना फैबाय थानाय 9 एप्रिलाव मोनगोन मानो होनबा गोबां लाइमोनफ्रा दिनै आसा दंमोन 2 लाखखौ बिथांमोना नंखाय रादाय होनानै बिथांमोना भट लाबाय लाइमोनफोरनि थाखाय बे लाइमोनफ्रा दिनै गोख्रों जाजोब्बाय दिनै अदालगुरिनिफ्राय लानानै क'क्राझारसिम साफ्रोमबो लाइमोनफ्रा थगायजादों आरो बे थगायनायनि बान्थाखौ बिथांमोना फैबाय थानाय 9 एप्रिलाव मोनगोन दिनै लाइमोनफ्रा गोख्रों जाबाय जाय बिथांमोना जोंखौ थगायदों लाइमोनफोरखौ थगायदों बिपिएफ हान्जाया थगायदों बेनिखायनो दिनै साफ्रोमबो लाइमोनफ्रा सासेबो लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव बिपिएफनो भट होआ बे रोखा नोंथाङा एसे आगोलाव बुंदों जे बिपिएफ दलनि जिथु 2 लाख राननाय एसे करापसन जादों थारैनो जादों करापसना जादों 2 लाख राननाया करापसन जादों जों प्रुफ होनो हायो तामुलपुर जिल्लायाव न'खरसेनिफ्रायनो खमैनो सा 7 सा 9 मानसिया मोनदों आरो बियो जोंनाव रोखा प्रुफ दङ आरो बिथांमोना गावसोरनि पार्टिनि राइटिं पेडआवनो लिरनानै बिथांमोना बुंदों जे बेखौ नायबिजिरनांगौ होननानै गासै न'खरनि मानसिफ्रानो सा 7 मानसिफ्रानो 2 लाखखौ मोनदों आरो बियो रोखा फोरमान दङ गावसोरनि हान्जानि राइटिं पेडआवनो लिरनानै बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय नायबिजिरनो थाखाय खावलायदों आरो बे कास्टम बिक्रमनि थाखाय जादों कास्टम बिक्रममोना जायबायदि लाइमोनफोरखौ थगायदों बिनि बान्थाखौ बिथांमोना मोननो थांगासिनो दङ 9 एप्रिलाव सासेबो लाइमोनफ्रा कास्टमजों बिक्रमजों जेसेबां लाइमोनफोर दंफायो बे लाइमोनफ्राबो भट होनाय नङा थगायजोब्बाय गासिबो लाइमोनफोरखौ गारिनि लबि खालामदों थाखा फैसानि लबि खालामदों नाथाय बिथांमोना मेनेज खालामनो हायाखै आरो माबोरै मेनेज खालामनो जि बिटिसिआव जि फैसा फैदों बे रावनिबो पार्सनेल फैसा नङा बे जाहैबाय डिपार्टमेन्टनि फैनाय फैसा आरो बेखौ सिस्टेम दङ सिस्टेमै राननांगोन बबे फर्मजों रानदों बबे डिपार्टमेन्टजों 2 लाखखौ होदों आरो बेसेबां होखो दिनैसिम बिथांमोना जोङो जेबो प्रुफ होनो हाया बे कारापसननिफ्राय सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जों दिनै स्ट्रं जादों
2 लाखा बबे डिपार्टमेन्टआव होदों बिथांमोना रोखा खालामथों साबेसे लाइमोनफोरनो होखो बिथांमोना जोंनो होथों आरो बेनि सायाव जों आरटिआइ होगासिनो दङ आरटिआइ होबानो रोखा जागोन आरो जोङो मिथिगौ जोंनाव फोरमानबो दङ बिथांमोना न'खरसेयावनो साहाखौ मोननाय दङ बेथ' कारापसन बिराद गिदिर कारापसन बियो दिनै लाइमोनफ्रा आसा खालामदोंमोन बिटिआर सरखार एबा बिटि सरखारनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोना आसा खालामदोंमोन जोङो मोजां मोनसे 2 लाख जुदि मोनोब्ला फरायसाफोरा गावनि फरायसालिनि एडमिसननि थाखाय सिन्था खालामदोंमोन गावनि बिमा बिफाखौ मोजां फालांगियाव थिसननो थाखाय सोरबा दखान होनो थाखाय थांखि लादोंमोन बिनि थाखाय भट होदोंमोन नाथाय दिनै 6 दाननि उनाव जोङो प्रुफ मोनबाय कारापसन जादों आरो बिथांमोना होआखै बेखौ जोङो खावलायदों आरो साफ्रोमबो लाइमोनफ्रा थांखि लाबाय जे इउपिपिएल हान्जानि बिजाथिनो भट होगोन कास्टमोननि बिक्रममोननि नंखाय बाथ्रायाव सासेबो लाइमोना गोजावा दिनैनि दिनाव आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना गोसोआवला कास्टमार बिक्रममोन बिनि बिथांमोननि थगायनाय बान्थाखौ बिथांमोना गुगोल मोननो थांगासिनो दङ ओरैनो नैबे हाबाफारिया जिखिनि लाबाय बेजों नोंथांमोना मा थांखिजों बे हाबाफारिया जाहैबाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थांखि लादों मोनसे गोग्गो समाज मोनसे लाइमोनफ्रा थांखि लानो थाखाय मोनसे जथुमा नांगौ दिनै जथुम जानानै जोङो मोनसे थांखि लाबाय जे सासेबो लाइमोनफ्रा बिथांमोना बिपिएफनो भट होआ इउपिपिएलनो भट होगोन दिनै चिरां जिल्लायाव गोबां लाइमोनफ्रा थुबुर जाबाय बे लाइमोन बिथांमोना बिपिएफ हान्जानो भट होआ आरो जेसेबां बिपिएफ हान्जानि लाइमोनफोर दङ बिथांमोनाबो इउपिपिएल हान्जायाव होगोन बिपिएफ हान्जानि लाइमोनफ्राबो होगोन माने मानगोनां रनजित बसुमतारिनो चिरां जिल्लायाव होगोन ओरैनो ओंखारगासिनो दङ माने कास्टमोनजों बिक्रममोनजों नाथाय गासैबो भटखौ रनजित बसुमतारिनो होगोन आरो दिनै नोंथांमोना नुबाय बेवहाय गोबां लाइमोनफ्रा थुबुर जादों बे लाइमोनफ्रा गोसो गोरबोजों माने गोख्रों थांखि लाबाय मानगोनां रनजित बसुमतारिखौ बिथांमोना जों खौसेयै भट होनानै देरहासार खालामगोन